हाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जेनेबा ओंखाम संनाय बिदिनो बहाबा थांनाय आं भिडिअ लाबोआखै आं मोनसे कमेन्ट्स मोनदों आरो आं मालाबाबो बिदि हेट्स कमेन्ट मोनफेराखैमोन आंनावबो जि बेबायदि हेटार्स दं आं मालाबाबो सानफेराखैमोन दिनैसो आङो फुङावनो आङो सिखारग्रा माने आङो इउटुबखौ नायो आरोना जेनेबा आंना बेसेबां भिउस जाखो आंना बेसेबां साबस्क्राइबार जाखो बेखौनो आं नायो आरो बयबो इउटुबारफोरानो बेबायदि नायखायो होननानै आं मिथिखागौ ओमफ्राय आङो इदि मालाबाबो इदि कमेन्ट्स मोनफेराखैमोन ओमफ्राय मैयानि दिनाव आं नायबाय ओमफ्राय नायनायाव जि बोरैबा उसुबिदा कमेन्ट हरना दोनदों आरोना हासबेन्डखौजो आंखौजो ओमफ्राय आं बुंथ'लायला नोंथांमोना नायनानै लादो नैबे स्क्रिनाव होनानै होबाय आं नै नायदो आंखौ माबायदि होनो आरोना बियो ओमफ्राय सोर इयो बेकार ना मा होनो नायसुं हेट्स कमेन्टखौ नायनाय हेटार्सआ कमेन्ट हरनायखौ आंनाव मालाबाबो बिदि कमेन्ट फैफेराखैमोन माबायदि हरदो नायलाय नोङो Bakar bakar nama bakarnya ne kitina hoनै lasternya नुवाखै अबे lasternya नै bakar bakar bakarnya bekar bra bekar नों गावखौनो होननानै ला नोंसानो मा नोम्फाखौ बुं नोंहानि हिन्जावखौ बुं हाबा जानाय ना सेंग्रा नों गावखौनो गाव बुंनानै ला बेफोरबायदि आंखौ बुंनाङा दे आरो नों आंनि भिडिअ मालाबाबो फैनो नाङा नों बायदि सासे हेटार्स मानसि आंनि भिडिअखौ नायैयाव आंना लसबो गैया मिथिबायना बेखौनो आं बुंनो सानो आरो आं माने मालायफोरनि नांलायनाय मालायफोरनि हेट्स कमेन्ट हरनायफोरखौसो नायबाय थायोमोन ओमफ्राय दिनै आंनावबो कमेन्ट्स फैबाय फाइनालि फैमारबाय आंनावबो आंखौबो बिदि होनग्रा ओंखारलायबाय बा नोंहा नायनो बायो नों आंखौ नायनो बायो नों आंनिखौ नायालासे था बेफोरबायदि कमेन्ट हरलायनांगौ ये बाथ्रा नङाना मालायनि भिडिअ लाबनानै नोंनि थाखायनो जे आं भिडिअ बानाया बे खोथा नङाना नों सासे जाम्बा नों सासे बुरबक जेरै नों गावनि इउटुबखौ जेरै बेकार होननानै खुलिनानै लादों बेफोरबायदि नों सासे बेकारानोखा बेनिखायनो मालायनि भिडिअ हाबसननानै बेबायदि नहक जाथावि कमेन्ट्सखौ मालायनियाव हरदों आरो आं जेनेबा मा गाज्रि भिडिअ बानायदों आं हय माबा मोनसे देखायदों माबा मोनसे गाज्रि जादों अब्लाथाय नों आंखौ बुंनो हायोमोन बेफोरबायदि फाखा होननानै ओमफ्राय बेफोरबायदि आं जेनेबा एक'खौनो होनाखै अब्लालाय नोंहा बुंनायनि मा मोन्थाय दं आंखौ बुंनानै नोंहा जेबो लाब जायाखैथ' आरो नों आंखौ बुंनोबो नाङा आरो आंखौ होनदो आं दाखालि बावै इदिनो नाफाथिनि जेनेबा लुक क्रिएट खालामनानै भिडिअ बानायदोंमोन बे भिडिअआवबो मोनसे कमेन्ट फैदो जेनेबा नोरै होनदो आरोना नाफाथिनि कपि खालामनानै नों गावनि साबस्क्राइबार बारायनो सानदो नामा होननानै मा बुंनाय जाखोयो जेनेबा आंथ' बेबायदि भिडिअ बानायाखैमोन जेनेबा आंखौ साबस्क्राइब खालाम हय आंखौ आंनि भिउसखौ बारायना हो साबस्क्राइबार बारायथो होननानै आङो बिनि लुकखौ क्रिएट खालामाखै मा जेनेबा हांगार फोनबानो हय आङो बेयाव खेरा गानबानो माबा माबि गानबानो जे आं बिनि कपि खालामनाय जागोन इ बाथ्रा नामा आं जेनेबा बि 100K साबस्क्राइबार जाबाय बिनि थाखायनोसो आं बेखौ कंग्रेचुलेसन्स जासिबाय बे माबा मोनसे भुल बाथ्रा जादों नामा मा थारमाने नोङो आंखौ नायनो बादो जेनेबा आंनि भिउस बारायनाय आंनि साबस्क्राइबार बारायनायखाय नों आंखौ नायनो बादो ओंखायनोसो आंखौ नोङो बेफोरबायदि कमेन्ट्स हरदो आंनाव बेफोरबायदि कमेन्ट्स हरनो नाङालै आंजो बखिजानो लुगैदों नामा नोङो आं रावजोंबो नांलायनोबो गोसो जाया आं रावनोबो रिप्लाइबो होनो गोसो जाया मिथिबायना ओमफ्राय आंखौ हासबेन्डआ बानायनो होदो बिनि थाखायसो आङो बुंदो नोंखौ आंनाव बेफोरबायदि कमेन्ट दा हर आरो नोंहा जुदि रागा जोंदों नों जोंनानैनो था कमेन्ट हरनो नाङा आं दिनै इखिनि साबस्क्राइबारखौ मोननो हादों आरो आं सानसे बिदिनो इउटुबार जालांगोन होननानै आंहा मोनसे गोसोआव साननाय दङ बेखौ नोङो बुंलायनांगौनि गोनांथि गैया आं निजिनि रोंगौथिजोंनो जागोन रावनिबो कपि खालामा आं मिथिबायना रावनिबो कपि खालामा आङो